16 December 2022 जों दिनै फाइमानि उद्देश्य अंकायावनो टीपीसी माध्यमे जे एसिस्टेंट प्रोफेसर कक बरक 22टा पोस्ट एडभार्टाइजमेंट खाजोंमानि अब अक्टोबर मासनो रिटन टेस्ट ऑफ पाइबी कंप्लीट तावफानो बाइबेट तलांगै बरंनो ऑफर जागिया और जे जों तिप्रासा बा ग्रेटर इंटरेस्ट जेटा एसिस्टेंट प्रोफेसर कक बरक अब विभिन्न कलेज बरंनो रखजनाय अब तलांग जाखा माने चिनि कक बरक अनेक बुसखाङा हागुनाय आ इंटरेस्ट नाहारै ऑन बिहाफ ऑफ टीएसएफ निंगै जों खरताम प्रतिनिधिंगै दिनै खरताम प्रतिनिधिंगै दिनै ऑनरेबल मिनिस्टर एडुकेशन मिनिस्टर सार रतनानाथ बे मालालाय मानि छते काहाम बो जोंनो कग्रखा कभारेट खालायका दिस मान नि बिसिङनो अ ताल नि बिसिङनो बरनो बाइबेट नाहारै अलमोस्ट कंप्लीट खायनि हिनि जोंनो ग्राक खाय कग्रवो बो बाय कक सालायमन परे चिनि बखावो अबने खाचांमा मखा चिनि जेस नायमु चिनि तिब्रासानि सानमु बा टीएसएफ नि सानमु बुसखाङो देबो कल कटरनाय बा चिनि सान सक्सेस होनाय जों लुक माने अबुंमान नारगो ओंके बनो बाहायनो जों हामबायना मुजुङो जों चिनि कगनो ब नारगमानि बागै बा जोंनो कग्रमानि बागै हामबाय।